नोङो दे नैथि सोंनाया र' नैबे सोंग्रोगोन गावबागाव सारा। बेयाव आङो बिमा अनसुलि आइता मारियाखौ हामबाय होयो आरो बिफा इसोरखौबो हाजासे हामबाय होदों आरो लोगोसे आदै दैमालु बिथांखौबो आं हाजासे हामबाय होयो। जोङो दायो हिनजावफोरनि बेलायाव फैदोंना, हिनजाव आं सासे बिमा आइजो आरो जों गोबां बेहाय हिनजावफोरबो दङ। बेवहाय जोङो बेखौनो मोनसे मिथिनो लुबैयोदि आं आदैनावहाय बेखौनो आं सोंनो लुगैयो। अब्ला आदै, आं नोंनाव बे कुइसनखौ आं सोङो। नैथियाव गिर्जायाव फैनायाव नंखाय नंबां जाबां एबा समायथावै गाननायजों इसोरखौ खुलुमनो फैनाया मोजां आखुथायनि ना गाज्रि आखुथायनि? देलाय खेबसे बुंबावनाय, मा बुंदों? गिर्जायाव फैनायाव नंबां जाबां एबा समायथावै गाननायजों इसोरखौ खुलुमनो फैनाया मोजां आखुथायनि ना गाज्रि आखुथायनि? दे, जिसुआ बाख्नाय जाथों, जिसुआ बाख्नाय जाथों। आन्दागाफोर आरोबाव दिनै सासे आइजोआ, जाय बिहामजो फिसाया पाउलिना, बिथाङा मोनसे सोंनायखौ आरोबाव नैथि सोंदों। गिर्जायाव फैनायाव नंबां जाबां एबा गाज्रि गाननाय जोमनायजों इसोरखौ खुलुमनाया, इसोरखौ खुलुमनो फैनाया मोजां आखुथायनि ना गाज्रि आखुथायनि? आच्चा, नोंसोरलाय मा बुङो? गिर्जायाव खुलुमनो फैनायाव जोङो जाय मानसिफ्रा नंबां जाबां ड्रेस गाननानै फैनाया मोजांनि थाखाय ना गाज्रिनि थाखाय? गाज्रि आखुथायनि नामा ना मोजां आखुथायनि? दा बेखौनो सोंनाया जोंनो गोथार बाइबेलाव दङ। मानोना गैमारा इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरमायो बिनि सोंनाय फिननायनि गेजेरजों अन्दागाफोर दाना बाइबेला जोंनो मा फोरमायदों? जानो हागौ खायसे खायसे नोंगौ, गाव गावनि गामिनि गिर्जाफ्राव खायसे खायसे आइजोफोर दङ। गोदोनि समावथ' बिमा बुरिफ्रा गस्लाफोर ब्लाउसफोरबो गानामोन। गोदोनि समाव गाननाय जोमनायफ्रा बेबायदिनो न'आव जेरै खायसे गानो, बेबायदि गाननानैबो खायसे फैग्रा। गरम बोथोर होननानै खायसे मोनायाव गानग्रा ड्रेसफोरखौ गाननानै फैयो, आलाङि दख'ना गाननानै फैयो, बायदिसिना बिदिनो सिख्लाफ्राबो न'आव गानग्रा ड्रेसफोरखौ गाननानै फैयो। बिदिया मोजां ना गाज्रि? इसोरनि गोथार मन्दिर न'आव, इसोरनि गोथार गिर्जा न'आव बेबायदि गानना फैनाया मोजां ना गाज्रि? नोंसोर मा सानो? आन्दागाफोर, बे जोंनि थाखाय मिथिनो गोनां, नंगौ ना नङा? दा बेखौनो लानानै दिनै बे बिथांजोआ बे सोंनायाव आं बाइबेलनि गेजेरजों मिथिहोनोसै, बाइबेला जोंनो बिनि सोमोन्दै मा फिन होदों। आन्दागाफोर, गिर्जायाव फैनायाव जों नंबां जाबां गाननाय ड्रेसफोरखौ गाननानै इसोरखौ खुलुमनो फैनाया मोजां आखुथाय ना गाज्रि आखुथायनि? बेनि थाखाय जोङो गोथार बोसोना जोंनो मा फोरमायदों? हुदा बिजाबनि नैजिनै बालाबनि 5 सिरियाव जोंखौ मा फोरमायबावदों बेनि सोमोन्दै? आन्दागाफोर, जेरै बाइबेलाव फोरमायदों, हौवाफ्रा जे खसाबखौ गानोनो, नायदो, हौवाफ्रा जे खसाबखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङा। मा हौवाफोर गाननायखौ हिनजावफ्राबो गानो नामा? गानादां। नोंसिनाव गानो नामा? नोंसोर फिसा फिसौफ्रा गानो ना गाना? गानादां। जिन लंपेन्ट गानो गाना हिनजावफ्रालाय? ए, गानमारैसो, आंलाय गानासो सानदोंमोनलाय। हा, हौवाफोरनि गस्ला सार्टफोरखौ गानना गाना? गानो। दाना बाइबेलाव मा फोरमायदों? बेखौ खायसे दानि बोथोराव बेखौ मानिला, नाथाय बाइबेलाव जोंखौ मा फोरमायदों? आं बाइबेलनि बाथ्राखौ लानानैसो बिजिरदों। दा माखासे मानसिफ्रा बुंनो हागौ, गाननायालाय मा जानोसै, मा हिनजावनि मा हौवानि, खायसे बे गानग्राफ्रा बुंगोन। नाथाय गोथार बोसोना जोंखौ मा फोरमायदों? हौवाफ्रा जे खसाबखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङानो, एबा हिनजावफोरनि गाननाय खसाबखौ हौवाफ्राबो गाननो नाङा। फोरबु नोंसोरनि इसोरा बेफोरबायदि मानसिफोरखौ मुगैयो। इसोरासो मुगैयो, नों आं मुगैया। जोंहाथ' मोजांसो मोनो, गान फिसा गान, मोजां नुथारदों, हौवा बायदि नुथारदों, हिनजाव बायदि नुथारदों होनना बुङो। आन्दागाफोर, हौवाफ्रालाय हिनजावफोरनि खसाबखौ गानना गाना? गानफेराखैदां, गानाखैना मालाब्रा? हौवाफोर आसान गाना गाना? हौवाफ्रा खेराबो गाना गाना? माने माथो हिनजावफोरनिसो खसाब बियो। ए, बे दख'नाफोरखौ गानबाल' हिनजावफोरनिखौ गानदोंनोसै हा। नाथाय नोंसोरबो आसान गानो, खेरा गानग्राफोर दङ, हिनजावफोर बायदिसो नुनो नागिरो मालाबा मालाबा बिसोरो। बेफोर गासैखौबो गोथार बोसोन, हौवाफ्रा जे खसाबखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङा। बेनिखायनो अन्दागाफोर, बे गाननायजों जोङो इसोरखौ खुलुमनायाव माबायदि इसोरा बादा, आरो हिनजावफोरनि गाननाय खसाबफोरखौबो हौवाफ्राबो गाननाङा। खालि हिनजावफोरखौल' नङा, हौवाफोरखौल' नङा, मोननैथिंबो, फारनैथिंबो। आरो फारसेथिंल' आखाइया गोमा गोमजाना गोमाखै? आखाइ फारसेजों माथो गोमथाब्रा। दालाय गोमादोंना गोमायाखै? आखाइफोरनिजों। ओंखायनो हिनजावफोरखौल' दुसिनाङा, हौवाफोरखौल' दुसिनाङा, फारनैबो आन्दागाफोर। नोंसोर मालाबा सासे फादारा मोनसे एक्सन डेन्स खोन्थादों। मालाबा मिउजिक गैयै मेथाइ खननाय खोनाफेरबाय नोंसोर? हा, मिउजिक गैयै मेथाइ खोनाफेरबाय ना? मिउजिकबो गैया, साउन्डबो गैया, खोनाफेरदों नोंसोर? बहाबा दिन्थियामोनलाय, सासे फादारा खोन्थादों, जि मोजां मेथाइ खनदों हाजार हाजार मानसिनियाव, मिउजिकबो गैया, साउन्डआबो गैया। बेबायदि नोंसोर नुफेरदों ना नुफेराखै? नुफेराखै ना? मिउजिक गैयै, साउन्ड गैयै, माबायदि मिउजिक गैयै, साउन्ड गैयै, बिराद मोजां, बयबो आखाइ खब खब खबदों। उनावहाय जेब्ला आं मिउजिक गैयै, साउन्ड गैयै गोदै मेथाइ खननोसै होनना जि खनबाय, बे एक्टिं खालामनानै मेथाइआ बे साउन्डआबो गैया, मिउजिकबो गैया, जि खनबाय। मिउजिक खोनाबाय नोंसोर? साउन्ड खोनादोंना खोनायाखै? बेखौनो मिउजिक गैयै, साउन्ड गैयै मेथाइ। बेयो बिदिखौ जाथा मोना, मालाबा मालाबा मोनो। आं दिनै नोंसोरो मिउजिक गैयै, साउन्ड गैयै मेथाइ खनबाय नोंसोरो, हा मालाबा बिदिखौ मोना। मिउजिक दङ, जुबिन गार्गआ मिउजिकजों दामनाय देनायजोंसो खनो, नाथाय मिउजिक गैयैखौ रावबो दिनैसिम खनफेराखै। आं नोंसोर दिनैसिम फार्स्ट खनदों ना, ओंखायनो बेखौ जाथा मोना। बे फार्स्ट प्राइज मोनगोन। नोंसोर प्राइज होगोन ना होआ नोंसोरसो मिथिसिगौ, अनदागाफोर। बेनिखायनो बेजों मा फोरमायदों? आखाइ मोनसेजों मालाबाबो गोमा, खावां मोनसेजों गोमा। बेबायदिनो सोरबा सानांगौ हिनजावफोरखौ दुसियो, हौवाफोरखौबो दुसियो, नाथाय बेनिखायनो अनदागाफोर दा। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोनखौ बेजों फोरमायनाय जादों। दानिया जोंनि गोथार गिर्जायाव इसोरखौ खुलुमनो फैनायाव जों जेब्लायबो जेरै नोङो आलासि जानो थाङोब्ला मोजां ड्रेस गाननानै थाङो, थांना थाङा? हाथाय बाजाराव थाङोब्ला मोजां ड्रेस गाननानै थाङो, थांना थाङा? बै इसोरनि गोथार गिर्जा न'आव, इसोरनि गोथार मन्दिर न'आव बे नोङो मोजां गाननानै थांनाया नोंहा माबा खहा जादों ना? हा, दायोथ' नोङो इसोरनि होनाय बे ड्रेसखौ मोजाङै गाननानै थां। नाथाय जोङो है गरम बोथोर जेबो मिथिया होननानै जाला बुदुर गाननानै थाङो। खायसे खायसे मोखांबो सुवा, हाथायबो मानजिया, खुगाबो गोसाव मोनामलायलाङो। हाथाय मानजिला, बिदिनो थांबाय, खाथियाव रायज्लायबा स' मोनामबाय, मा गेसाव मोनाम, खुगायानो माबा मानसि गोथै बायदि खायसे खायसे मोनामो। मोखां सुवा, गावखौनो मोजां आदर खालामो। बेनिखायनो बेमारि अनदागाफोर बेबायदि गाज्रि आखुथायफोरखौ लानो नाङा होनदों, बेबायदि गाज्रि हुदाफोरखौ लानो नाङा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। नोंसिनाथ' रावबो बाहाय खुगा मोनामग्रा गैया, बयबो गोथाव गोथाव मोदोमोसोना जोसा बायदि। नोंसिना खुगा सुना सुवानोसोलाय, हाथाय मानजिनो मानसिया मालाय खुगायानो जोसा जोसासो मोदोमो खायसे खायसेना। ओंखायनो मोजां खुगाफोर सुनाय गावनि देहानि थाखायनो, साब सिखोननि थाखाय। आरो बेजों लोगोसे नोङो जेब्लायबो मोजां आखुथाय ला। गोथार गिर्जा न'आव इसोरखौ खुलुमनो फैयोब्ला, गोथार मन्दिराव थाङोब्ला, नोंनि जिखि मन्दिर हक, नोंनि गोथार गिर्जा हक, बाहाय नोङो इसोरनि होनाय जा दं बे मोजां ड्रेसखौ गानना थां। बिदि होननानै जोंब्लाव माब्लावजों नङा, लेमसे होननायजों नङा, बिराद लाख लाख थाखानि मोदाम फमलायनाय सना रुफाजों नङा, दाम गोसासिजों नङा, नोंनि होनाय बे डिसिप्लिन आदर गाननाय बेखौ नङा। नाथाय बिदिनो खायसे खायसे फिसा फिसा ड्रेस गाननानै दाथा। बेबायदिनो अनदागाफोर नोंनि इसोरनि होनाय बे ड्रेसफोरखौ गाननानै नों इसोरखौ खुलुमोब्ला इसोरा बाहाय गोजोन। बेनिखायनो बाइबेलनि बोसोनखौ लानानैसो फोरमायनाय जादों। बे सोंनायाव माखासे आइजोफोर बेबायदिनो गावनि गाननाय जोमनायफोरखौ मोजाङै गाननानै थांनांगौ, नाथाय दाम गोसा सिजों नङा, जोंब्लाव माब्लावजों नङा, सना रुफाजों नङा, बै जिबौ दारास बायदि लेबसे होलायनानै थांनायजों नङा। जिबौ दारास बायदि ना गोजोन गोजोन बिराद गोदोनि खानाया गोलाव गोलावमोन गोदोना हिनजावफोरना, लेमसे होमलायनाय ओरै जि नायोब्ला सोरनिबा जिबौ दारास बायदिसो नुयोमोन। जिबौ दारासा जोंलाय लायोना। दानाथ' माथो खानायानो गैला हिनजावफोरना, थाव फुननो गैला, सेम्फु फुननो गैला नालाय, मानो गैला नालाय, हिनजावफोरना खानाया दाना गुसुं गुसुंसै, बब खाथिजोबसै। नंगौना नङा नोंसिना? हालेलुया, हालेलुया। अनदागाफोर दा बेनिखायनो हिनजावफोरनि गाननाय पोसाकखौ जेरै हौवाफ्राबो गानोब्ला बेखौ इसोरा हामजायानो, बेखौ इसोरा मुगैयो। बेनिखायनो अनदागाफोर दिनै बेजों मा फोरमाय जादों, आं मोनसे जाथायखौ खोन्थानि। सानसेखालि आङो क'क्राझार रेल स्टेसनाव आङो ट्रेन नेगासिनो दं। ट्रेना 1 घन्टासो लेट। बेनिफ्राय ट्रेन नेग्रा जायगायावल' जिरायग्रा जायगा दंना गैया? जिरायग्राफोर दं, हिनजावफोरबो हौवाफोरबो। आं ओरै फैगासिनो दङ, रङाथिं फैनो ट्रेन गाखोनो नेगासिनो, 1 घन्टा लेट। बे समाव सासे सिख्लाया, सानै सिख्ला, बिसोरो बिराद जिन लंपेन्ट गाननानै बब काटिं लालायनानै। बिराद आफा गोजौ सेन्देल गाननाय, गोदोना बिराद गोजौ गोजौ आफामोन, दाना बारा गाननाय नुला दै हिनजावफोरखौ। गोदो सिख्लाफोरनाथ' आथिङानो आदैयानो बेलथाय लायोमोन, ओरैसो थाबायो बिसोरो। बे ओरै गोजौ हा गोदोना। आं बेखौ नायबाय थादों, सिख्लाफोर थांलाय फैलाय। ट्रेना माबादों नालाय फन हरदों, आफा गोजौजोंनो जिन लंपेन्ट गानदों, हौवाफोरनि खसाब गानदों। बेनिफ्राय आंनि खाथियाव सासे भद्रलोकआबो जिरायगासिनो दं। आं बेजों रायलायदों, रावबो गैयैखाय बिनि खाथियाव। बेनिफ्राय बेखौ होनबाय, नायदो आदा, दानि गथ'फ्रा मा बुंनो ना आंबो रायलायदों आरो। सासे गथ' सिख्ला जानानै जिन लंपेन्ट गाननानै हौवाफोरनि खसाब गाननानै गोसोम ससमा हमनानै बब काटिं लालायनानै मानो थांलाय फैलाय जाबाय थाखो? बेबा गथ'आ माबायदि आखुथायनि, फरायनायफ्राबा बेसेबां बादि, मानो बेबायदि बिमा बिफाफ्रा बादा होआ नामाथाय? दहायनिफ्राय एक्स'बारथो थांलाय फैलाय गिदिंबाय थानायाव दा बे माबाखौ दाना बे समाव बेखौ आदा आदा गाबज्रिदों आं खाथियाव जिरायनायखौ, माने बियो जिन लंपेन्ट गाननानै ससमा गोसोम बेबो हमदों, बेनिफ्राय माबा लालायदों बेयो कट, माबा कटबो गानदों दै, कटबो गानदों, बेनिफ्राय जिन लंपेन्ट गाननाय। बेनिखाय जेब्ला नायदो आदा होनलायनानै आरो आं मोदोम बुलायलायनानै बुंदों, नुहुरबाय दा आदा दानि गथ'फ्रा, दानि सिख्लाफ्रा माबायदि जिन लंपेन्ट गाननानै थांलाय फैलाय, मान सनमान गैया। बे समाव बिनिफ्राय हिनजावनि रावसो ओंखारबाय, मा होनदों फंबाय, मा होनदों? हा माथो हौवायालाय हिनजावसो राव जाखो? मा होनदों फंबाय, मा होनदों? नोंलाय हिनजाव ना हौवा जाखो? आं बिनि बिमासो। आयौ बिमासो, आंलाय नोंखौ बिनिबो जेबो जानाय नङा सानना सोरबा भद्रलक खर गस्ला गाननायखाय हाब बेखौबो जायखौ बे हौवा साननानै बुजावलायबाय आं खर गस्ला जिन लंपेन्ट गाननायखाय। मा होनदों फंबाय? आं बिनि बिमा होनबावबाय। बिमासोबाव, बिफाबो दंबावा। माने बेबो खर गस्ला गाननानै बब काटिं ससमा गोसोम लानानै जिन लंपेन्ट गानो हौवा बादि नुयो नालाय, बेनिखायनो बेयो गावनो बिमायानो खर गस्ला, बिमायानो जिन लंपेन्ट बब काटिं ससमा गोसोम, फिसाल' सोलोंखागोन। अब्ला बेखौनो आंबो सानदोंमोन सोरबा बेखौ भद्रलक एबा ट्रेन नेगासिनो दङ सानबाय। उनाव हिनजावनो रायलायब्लासो बिमासो होनना मिथिबाय। अनदागाफोर बेबो हौवाफोरनि ड्रेसखौसो मोजां मोनो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बेनिखायनो अनदागाफोर गोथार पौलुसनो आरोबाव 1 तिमोथिनि 2 बालाव 9 सिरियाव जेरै गोथार पौलुसआ फोरमायहरबावदों, आरोबाव लाइजामनि गेजेरजों बुंदों, बेबादि हिनजावफ्राबो गानजाथावथाव गाननायजों लाजिनो गोरोङै, बे लाजिनायाव डिसिप्लिन एबा नाथाय बे बिमायाथ' लाजिनो रोङाखिसै, लाजिनो गोरोङै एबा थर गोनाङै गाव गावखौ समायहोथों। लाजिनो गोनां माने नोङो जिराब फाराब फिसा एबा ड्रेस दा गानथों, नोङो बेबायदिखौ इसोरा हामजायानो। बेखौनो होनदों लाजिनो गोरोङै थर गोनां माने डिसिप्लिन। नों आदरै सानना होना सासे आइजो जानानै नों गावखौ गावनि मोदोमखौ मोजाङै जोख्लोबनानै लानांगोन, अब्लासो इसोरा नोंखौ अनगोन। नाथाय बेफोरबायदि गाननायफ्राबाबो गाज्रिजों गाननानै इसोरखौ दुखु होनाय जायो। बेजोंनो नोङो इसोरखौ समायहोदो, इसोरनि सिगाङाव नों गावखौ सासे मोजांथार आइजो एबा सिख्ला एबा सेंग्रा एबा जोहोलाव बिफा बादि नोङो इसोरनि नोजोराव नोङो समायथाव सासे सुबुं जादो। लेमसा हेबनायफोर, गोदोनि समाव लेमसा हेबनायफोर दं, दाबो लेमसा हेबो। लेमसा हेबनायफोर आरो सना नङाब्ला मानेकफोर नङाब्ला दाम गोसा सिजों नङा, आन्थाय मोजां हाबा मावनायजोंसो। दिनै बे सोंनायनि फैनायाव बेखौ बेजों मिथिगासिनो अनदागाफोर हिनजावफ्रा गिर्जायाव एबा इसोरखौ खुलुमनो फैनायाव गाननाय जोमनाया नंबां जाबां जायाजासेनो जोङो बेबायदि गाज्रि ड्रेस गानना फैनाया मोजां आखुथाय ना गाज्रि आखुथायनि, बेखौ सोंनायनि फिननायाव गोथार बाइबेला जोंनो मा फिनखो? अनदागाफोर जानांगौ खायसे जोंब्लां माब्लां मोनैनि थाखाय बिमा बिफानाव खुद्रियो, खायसे खायसे आरोबाव बिसिफ्रा मोजां मोजां दामि दामि 10,000 12,000 15,000नि दख'ना मोनाब्ला फिसाइफोरनि सायाव खुद्रियो। बेबायदिनो सना रुफा मोनाब्ला गावनि फिसाइनि सायाव एबा न'खरनि मानसिनि सायाव दाय जायो। सना रुफाजों दाम गोसा सिजों नोङो बिदि नङा, गोथार गिर्जा न'आव बिदिनो समायथाव खालामनानै नङा, नाथाय जा इसोरा नोंनो होनाय मोजां ड्रेसफोर जायजों नोङो बेजोंनो समायो, नाथाय जिराब फाराबजोंबो नङा, फाथांथं ड्रेसजों नङा, फिसा फिसा ड्रेसजों नङा, जोंब्लाव माब्लाबजों नङा। गावखौ बेबायदि समायथाव खालामनोब्ला अनदागाफोर बिनिख्रुइ बांसिन जोंखौ मा थिनदों? मोजां हाबा मावनायजोंसो नोंनि जिउ आखल आखुखौसो इसोरा हामजायो। जों गाननाय जोमनायजों नोङो गावखौ बेबायदि अनदागाफोर। इसोरखौ जोङो गाननाय जोमनायखौ मोनैनि, सना रुफा मोनैनि बेजों नङा, नाथाय मोजां खामानि मावनो थाखाय इसोरा जोंखौ लिंहरदों। खायसे हिनजावफोर गामिनि गेजेराव फैयोब्ला बेबायदिनो नोङो अनजागाफोर दा जों बाहाय खायसे बै गेजेराव खायसे गामिनि गेजेरफ्राव मोनानि ड्रेसफोर गाननानै फैग्राफोर जों नुनो मोनो। अनजागाफोर खायसे हौवाफोर गामिनि गेजेराव गरम बोथोराव, बिसोरना बिदि नङा खोमा, गरम बोथोराव गस्ला सार्टखौ खुनानै गस्ला गिन्जिखौ ल' गाननानै लास्ट बेन्चआव जिरायनानै गस्ला सार्टखौ बार सिबबाय थायो। बिसोरनाव बिदि गैया दां? गरम बोथोराव गैफेराना? दङ, एफा एफा दङ नामा ना गोबां दङ? हा? बेबायदिखौ इसोराबो हामजायानो बेबायदिखौ खालि अनजागाफोर। बेनिखायनो गरम बोथोराव गरम बोथोर होननानै नोंसोर अनजागाफोर नोंसोर सैनांगोन। सहायनायजों जेरै इसोरा बोर होयो। लास्ट बेन्चआव जिरायबाय आदा अनजागाफोर, टाउन सहर, हाथाय बाजार, जेरै आलासि जानायफ्राव जों गरम बोथोरब्लाबो जोंब्लाव माब्लाव गाननानै जों थाङो। अनजागाफोर गोदान ड्रेस गोदान, नाथाय गोथार गिर्जा न'आव जों मानो मोजां डिसिप्लिन गाननायखौ जों मानो गाननानै थांनो हाया? बेनिखायनो अनजागाफोर, गोथार गिर्जा न'आव जों जेब्लायबो इसोरनि समायथाव जानोब्ला मोजां गाननायजों डिसिप्लिनै थर गोनाङै गाननानै इसोरखौ खुलुमजों फैदिनि आरो बेजोंनो जों इसोरखौ समायहोदिनि अनजागाफोर। नाथाय गाज्रिजों नङा, मोजां खामानि मावनायजोंसो, मोजां फोथायनायजोंसो इसोरा जोंखौ लिंहरदों। आलेलुया, आलेलुया, आलेलुया।